हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पोर्टेन्ट जाय नोंथांमोना एसएससि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि आन्डाराव 10,000 मोननायनि खोथा दंमोन। नोंथांमोना मोननो थांगासिनो नाथाय माखासे प्रसेसफोरा बारथ'वाखै बारसिगोन। नोंथांमोना मेम्बार वाइसै नोंथांमोना लिस्टखौ चेक खालामनांगोन। गोबां माखासे ग्रुपफोरना प्रब्लेमबो जादों, माखासे डाटाफोरा इनकमप्लिट जादों। बेफोरबायदि माखासे डाटाफोरा इनकमप्लिट जायोबा नोंथांमोना फाइनालि प्रसेस बारनायनि सिगां बानायनानै लायाबा एबा नोंथांमोनहा गिदिरफोरजों जगाजग लायाबा मोननायनि फारियाव फैनाय नङा एबा मोननो हानाय नङा 10,000 रुपिस। बेनि अनगायैबो नोंथांमोना मोननांगौ दं एबा अमृतबृक्ष आन्दलननि सिङाव जा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन एबा एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना बिफां गायदोंमोन, नोंथांमोननि थाखाय 100 रुपिस बिनिफ्राय 200 आरो 300 जा नोंथांमोनहा मोननो गोनां बेखौबो नोंथांमोना मोनगोन। बेफोरनि माखासे प्रसेसफोर दङ, बेनि सोमोन्दैबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन एबा नोंथांमोनहा बुजिनानै मोनगोन। जोङो माखासे सेल्फ ग्रुप दङ, नोंथांमोनहा गोबाङानो गावबा गावनि ग्रुपफोरखौ चेक खालामनानै लानांगोन जे मेम्बार वाइस लिस्टआ गाखोजोबदोंना गाखोजोबाखै। माखासे फोरनिया माने गाखोजोबाखै, सोरनाबा प्रब्लेमबो जादों आरो सोरनाबा पार्सनेल डिटेल्स एबा डाटाफोरा इनकमप्लिट जादों। बेफोरबायदि माखासे डाटाफोरा इनकमप्लिट जायोबा नोंथांमोना मोननाय नङा। बेनि थाखायनो नोंथांमोना माखासे एफडिअ प्रसेस बारथ'यैयावनो नोंथांमोना बैफोरबायदि माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै लानांगोन। अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों हेल्प जागोन। नोंथांमोना माबोरै सल्भ खालामनानै लानांगौ, अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लासो नोंथांमोना बुजिनो हागोन आरो गाव गावनो चेक खालामनानै क्लियार खालामनानै लानो हानाय जागोन। आरो नोंथांमोना जेब्लानाखि बेंक ट्रेन्सफार खालामो, डाइरेक्ट एकाउन्टआव मानि ट्रेन्सफार खालामोबा नोंथांमोना मोननो हानाय जागोन। नोंथांमोना सासेयाव 10,000 खरै। अब्ला नोंथांमोना जोङो मेम्बार वाइस लिस्ट चेक खालामफिन आरो बिनिफ्राय नोंथांमोननि पार्सनेल डाटा बेफोरखौ जों बोरै चेक खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना A to Z मोनथिनानै मोनगोन आरो क्लियार खालामनानै लानो हानाय जागोन। दायो नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन जोङो माबोरै इनकमप्लिट डाटा बेफोरबायदि माखासे थानो हागौ एबा थायो, बेनि सायाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना क्लियार जागोन आरो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे आं प्रब्लेम दिन्थिगोन आरो जोङो बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा जों माबोरै सल्युसन खालामनांगौ आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय क्लियार खालामनानै लानो हागोन आरो माखासे प्रसेसफोरा फाइनेल जाखांनायनि सिगां एबा जाथ'यैयावनो नोंथांमोना बेनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लानो हागोन। नोंथांमोननि माखासे CRP एबा माखासे गिदिर माखासे बिबानगिरिफोर थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय खामानि मावग्रा बिथांमोनजों नोंथांमोना जगाजग खालामनानै नोंथांमोनहा बेखौ सल्युसन खालामनो हागोन। आरो फाइनेलि नोंथांमोना मोनसे फर्म फिलआप खालामनो मोनगोन, जे जाय फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामनो मोनगोन CRP नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि जायफोर गेदेर नोंथांमोननि जगाजग खालामग्रा नोंथांमोना बिसोरनि आखाइनिफ्राय मोनसे फर्म नोंथांमोना फिलआप खालामनो मोननायनि उनावनो नोंथांमोननि राङा हाबफैगोन आरोना। नोंथांमोना माखासे प्रसेसफोरखौ नेथ'नो नांगोन, दायो सोलिगासिनो दङ। बिनि थाखायनो नोंथांमोना बैफोर गासैबो प्रसेसा बारलांथ'यैयावनो बेफोर माखासे सल्युसनखौ खालामनानै लानांगोन। दायो मोनसे डाटा इनकमप्लिट आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बेवहाय मेम्बार वाइसै गासैबो लिस्टफोरखौ नोंथांमोना नाम गाखोदोंना गाखोआखै बेखौ लिस्टखौ चेक खालामनांगोन। बेवहाय गासै 10 जन बेहाय सिरियेल नाम्बार दं आरो मेम्बार्सफ्राबो बेवहाय 10 जन दङ, गासैबो नामफोरा दङ। नाथाय बेनि माखासे डाटा जा रिलेसन फादार एबा हासबेन्ड बेनि माखासे डाटा नामफोर दङ, बेखौ नोंथांमोना गासैबो चेक खालामनानै नायनो हागोन। बेनि गेजेराव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय सानैनि डाटा नट एभेलेबल बेवहाय दङ फादार्स एबा हासबेन्ड नोंथांनि रिलेसन जा बेफोरबायदि माखासे डाटा दङ, बेनि डाटाया इनकमप्लिट बेवहाय सानैनि नोंथांमोना नुनो मोनदों। बे सानैनि बेफोरबायदि माखासे डाटाफोरा इनकमप्लिट जायोब्लाबो नोंथांमोना प्रब्लेम जागोन। रां मोननायनि बेलायाव गुबुनफोरा मोनगोन आरो नोंथाङा मोननायबो जानाय नङा। बेफोरबायदि माखासे प्रब्लेम फेस जानो हागौ आरो अब्ला नोंथांमोना साननो हागौ जे नोंथांमोना गुबुना मानो मोनदों आंना मानो मोनाखै, बेफोरबायदि प्रब्लेम फैगोन। बेनिखायनो नोंथांमोना गासैबो माखासे प्रसेस FTO प्रसेस बारनायनि सिगां एबा पेमेन्ट ट्रेन्सफार जानायनि सिगां नोंथांमोना गासैबो माखासे डाटाफोरखौ चेक खालामनानै नायग्रोनांगोन आरो नोंथांमोना नोंथांमोननि गिदिरफोरजों जगाजग खालामनानै माने बेनि सल्युसनखौ लानो नांगोन आरो अब्लानो नोंथांमोननि प्रब्लेमा सल्भ जागोन। आरो दायो मोनसे बेनि अनगायैबो गोबां माखासे प्रब्लेमफोर दंबावो, बेफोरबायदिनो डाटा इनकमप्लिट दंबावो। आं नोंथांमोननो दिन्थिगोन गुबुन मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप नामखौ आं नोंथांमोननो दिन्थिबावगोन। गुबुन सेल्फ हेल्प ग्रुपआव जों हाबबावगोन। दायो नोंथांमोना बेनि मेन अफिसियेल साइटखौ जेरैबायदि बे प्रसेससिम सौफैदों बेनि स्टेपखौ वेबसाइटखौ आं नोंथांमोननो लास्टनि जोबनाय फारसे नोंथांमोननो दिन्थिगोन। आरो गुबुन सिगाङाव बानायखानाय मोनसे भिडिअ दं, बेनि गेजेरजोंबो नोंथांमोना बे मोनसे प्रसेससिम सौफैनो हागोन एबा बे अफिसियेल सिंनि बे अफिसियेल साइटनि सिङाव नोंथांमोना हाबफैनो हागोन। दायो नोंथांमोना बेक खालामनोबा बेखौ नैबे नोंथांनि मबाइल इन कियाव नोंथांमोना थुनो नाङा,
बिनि गोजौ फारसे मोनसे अपसन नुनो मोनदों क्लोज आरो बेक मोनसे नुनो मोनदोंना बेहाय नोंथांमोना बे बेकआव थुयोबानो पार्टिकुलार्स हिसाबै मोनसे बेक थांनो हानाय जागोन आरो बेखौ आं दायो बेकआव थुबाय बेनिफ्राय जोङो बेक थांफिननानै गुबुन सेल्फ हेल्प ग्रुप एबा गुबुन ग्रुपखौबो जों बेवहाय बिनि डाटाफोरखौ जोङो इनकारेक्ट दंबा इनकमप्लिट दं नामा जों बेखौ नायगोन दानिया मोनसे जोङो नायगोन गाहायाव मोनसे नायनोसै आरोखि बिनि सिङाव जों मा नुनो मोनो बिनि डाटायाव माखासे इनकमप्लिटफोर दङ नामा जों बेखौ जों चेक खालामनानै दायो नायगोन दायो नोंथांमोना बेहाय मोनसे नुनो मोनगोन बेवहाय गासै टटेल बिनि मेम्बार्सफोरा 10 जन दङ बिनि अनगायैबो बारा दंबावो नामा नोंथाङा नैबेहाय क्लिक खालामनानै नायनो हागोन बेहाय 2 अपसन दङ बेहाय टटेल 12 जन दङ दे बेहाय जोङो नायनो हायो दायो 1आव फैफिनबाय बिनि 10 बेहाय 10 जन माखासे लिस्ट दं बिनि गेजेराव आं नायनोसै बेहाय गासै नाम दङ बिनिफ्राय मा दङ बेहाय रिलेसन्स डिटेल्स एबा डाटा जों बेहाय नुनो मोनदों बाय नट डाटा नट एभेलेबल गासिबो बेहाय टटेलि डाटा नट एभेलेबल नै बेफोरबायदि माखासे प्रब्लेमफोरानो माने दिगदार जायो आरोना बेफोरबायदि माखासे प्रब्लेमफोर थायोबानो दिगदार जायो आरो पेमेन्ट ट्रेन्सफाराव माने प्रब्लेमबो जानो हागौ मोनगोनबो जानो हागौ मोनाबो जानो हागौ बेखौ 100% बुंनो हाया बेफोरबायदि माखासे इनकमप्लिट डाटाफोर थायो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ चेक खालामनांगोन निजे आरो जगाजग खालामनानै जा सेल्फ हेल्प ग्रुपनि दायथ' एबा गिदिरफोर बिथांमोनजों डाटा लांलाय लाबोलाय खालामग्रा बिथांमोनजों नोंथांमोना जगाजग लानांगोन जाय CRP थायो CRP बिथांमोनजों नोंथांमोना जगाजग खालामनानै बिनि प्रब्लेम इसु जानायखौ नोंथांमोना क्लियार खालामनानै एबा सल्युसन खालामनानै लानो हागोन आरो बेनिफ्राय जोङो अमृतबृक्ष आन्दलननि माखासे खोथा बिनिफ्राय जोङो अमृतबृक्ष आन्दलननि माखासे खोथा जा मोननांगौमोन 100 रुपिस नङाबा 100 रुपिस गायनाय लोगो लोगो नोंथांमोना मोननो हायोमोन बेफोरबो माखासे प्रब्लेम दङ जाय नोंथांमोननि डाटाफोरा इनकमप्लिट नङा साक्सेस गासैबो कारेक्ट अब्ला नोंथांमोना बेखौबो मोननो हागोन बेयो आन्दार प्रसेसआव दङ नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोननि बेंकआ आधार कार्डजों लिंक जानांगोन अब्ला नोंथांमोना बेखौ पारफेक्ट मोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना पार्टिकुलार्स हिसाबै 200 बिनिफ्राय 300 बेफोरबायदि फारि फारि अमृतबृक्ष आन्दलननि आन्दाराव नोंथांमोना मोनो दायो सेल्फ हेल्प ग्रुपनिया जाहैबाय बियो अमृतबृक्ष आन्दलनजों जेबो सोमोन्दो गैया बेयो जाहैबाय CMनि मोनसे अफार दायो बेफोर 200 आरो 300 बेफोरखौ जों बोरै मोननो हायो बेयो जाहैबाय नोंथांमोना मोनसे रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन जे अमृतबृक्ष आन्दलननि सिङाव एबा एप्सनि गेजेरजोंबो नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै रेजिस्टार मोनदों बेजों नोंथांमोना लगइन खालामनानै चेक खालामनो हायो अफिसियेल आपडेट होदों नामा आरो बिनि गेजेरजों नोंथांमोना मा खालामनो हायो सार्भे नोंथांमोना नोंथांमोननि प्रफाइलाव हाबनानै नायनो हागोन जे माबाफोर नटिफिकेसन दं नामा आरो नोंथांमोनाव नटिफिकेसन फैखागोन जे सार्भे खालामनांगौ दङब्ला सार्भेया जाहैबाय नोंथांमोनहा गावनो खेबनानै हरनांगोन आपल'ड होनांगोन बेनि बिफांनि देरनाय माखासे एज बे समाव नोंथांमोना सार्भे हिसाबै नटिस मोनखागोन जेब्लानो नोंथांमोना खेबनानै आपल'ड होनांगौ अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन सेकेन्ड स्टेपाव 200 बिनिफ्राय 300 मोनगोन उनावहाय बेफोर सार्भेनि हिसाबजोंसो जागोन बे बिथांमोना माब्ला हरो बिथांमोननि गेजेरजों जागोन आरोना बे बिफांनि एज बेखौ लानानै बिथांमोना सार्भे खालामनो होगोन एबा खेबनानै आपल'ड होगोन अब्लानो नोंथांमोना बे एमाउन्टखौ पार्टिकुलारलि फारि फारि मोननो हानाय जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि मेन अफिसियेल साइटआव जोङो माबोरै हाबो बेनि माखासे साइटखौ नोंथांमोननो गुदियै आं नोंथांमोननो दिन्थिफिननोसै जोङो जायखिजाया मोनसे ब्राउजार लानोसै जोङो जायखिजाया मोनसे बेफोरबायदि ब्राउजार लाबाय बेनिफ्राय नोंथांमोना सिगांनि जा आं भिडिअ बानायदों बेखौ नायदोंमोन नोंथांमोना रोंखासिगोन बेनिफ्राय SAC लिस्ट नोंथांमोना बेफोरबायदि टाइप खालामदो बेनि उनाव नोंथांमोना सार्च खालामनानै मोनसे गाहायाव बेफोरबायदि NRLM मोनसे अफिसियेल साइट मोनगोन बे लिंकखौ नोंथांमोना थुदो फार्स्टनि गोजौआवनो मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि मोनसे पेज मोनोब्ला नोंथांमोना नोंथांनि स्टेट बेखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट ब्लक बेनिफ्राय ग्राम पन्सायत नोंथांमोना सेलेक्ट खालामगोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामबाय डिस्ट्रिक्टनि उनाव नोंथांमोना जोङो ब्लक सेलेक्ट खालामदो बेनि उनावहाय नोंथांमोना ग्राम पन्सायत एबा VCDC जा नोंथांमोना जेराव गोलैयो बेहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामदो जुदि बेनि लिस्टआव जुदि गाखोआखैबा जुदि बेफोर लिस्टआव जुदि नोंथांनि VCDCआनो जा डिस्ट्रिक्टआनो जा ब्लकआनो जा जुदि नोंथांमोननि भिलेजआनो जा बेहाय जुदि लिस्टआव नोंथांमोना नुवाखैब्ला अब्ला नोंथांमोना बेहाय राइट साइडजों आं सिगाङावबो दिन्थिदों बेहाय 1 2 3 बेहाय पेज दङ बेसेबां पेज दं बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै नागिरलांबाय थानो हागोन दायो नोंथांमोना बिदिनो क्लिक खालामदो क्लिक खालामनानै नोंथाङा जेब्ला ग्राम पन्सायत नुयो अब्ला नोंथांमोना क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे भिलेज एबा इन्टार भिलेजाव हाबबाय भिलेजनि सिङाव नोंथांमोना जुदि आरो गैबावाबा बेहाय पेजआ बेसेबां दङ नोंथांमोना बेखौ जेब्लाबो फल' खालामनांगोन राइट कर्नाराव गाहायजों बेहाय 2 पेज दं बेहाय जुदि गैयाबा बेखौ क्लिक खालामदो नेक्स्टआव बेनिफ्राय नोंथांमोना नोंथांनि भिलेजखौ नुनाय लोगो लोगो क्लिक खालामनानै होदो आरो नोंथांमोना नोंथांनि SSG ग्रुप जा सेल्फ हेल्प ग्रुप बेखौ नोंथांमोना क्लिक खालामदो एबा सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननि मेम्बार वाइस डिटेल्सखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम बेखौ नोंथांमोना
क्लिक खालामनानै नोंथांनि मेम्बार्स वाइस लिस्टखौ नायदो आरो नोंथांनि डाटाखौ बेवहाय फारियै चेक खालामनानै नायनो हागोन। दायो नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन सिगाङाव जा डाटा सानैनि डाटा इनकमप्लिट जादों, डाटा नट एभेलेबल बेखौ नुनो मोन्दों आरो गुबुनफोरा बेहाय गासिबो कमप्लिट गोजा। थिग बेफोरबायदिनो नोंथांमोना नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपखौ बेफोरबायदिनो चेक खालामनानै नायनो हागोन इनकमप्लिट डाटा दङ नामा। जुदि इनकमप्लिट डाटा दङब्ला नोंथांमोना जगाजग खालाम नोंथांमोननि गेदेरजों एबा सिआरपि बिथांमोनजों जगाजग खालामनानै नोंथांमोना प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन आरो बिनि गेजेरजों नोंथांमोननि माखासे प्रसेसफ्रा जोबखांनायनि उनाव नोंथांमोना नोंथांमोननि पेमेन्ट जा 10,000 जा 10K मोननो गोनां बेखौ नोंथांमोना मोननो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय जे नोंथांमोनहा माखासे प्रब्लेमफोर इसु जायोबा जों माबोरै सल्भ खालामगोन एबा सल्भ खालामनो हायो आरो जों माबोरै चेक खालामनानै नायनो हायो। अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिबाय, आसा खालामबाय। थेंक इउ फर वाचिं।